Hi friends, welcome to LK Production YouTube channel. This is Mr. LK. दिनै नोंथांमोननि गेजेराव सावरायगोन मोनसे फिगारनि सिङाव थानाय आयत दब्लायखौ बोरैहाय थाबनो साननानै दिहुनो। लास्ट भिडिअ आं बानायदोंमोन मोनसे फिगाराव थानाय बर्ग आरो आखान्थिथामफोरखौ बोरैहाय 3 सेकेन्डनि गेजेराव साननानै दिहुनो। दिनै नाथाय सेकेन्ड पार्ट जागोन बे फिगार साननायनि सेकेन्ड पार्ट भिडिअ अफ द फिगार काउन्टिं। बे जाबाय मोनसे बर्गनि सिङाव थानाय एबा मोनसे फिगारनि सिङाव थानाय आयत दब्लायफोरखौ बोरैहाय साननो। फै जों गोबाव खालामा लाफिनो थप नायलांनि। नाम्बार 1 आव दं नैबे मोनसे बर्ग। बे मोनसे बर्गनि सिङाव माखासे बर्ग दं आरो बेनि सिङाव बेसेबां आयत दब्लाय दं। दाना बेबायदि फिगारनि आयत दब्लायखौ साननो थाखाय नोंथाङा नाम्बार 1 आवनो मोनसे खामानि मावनांगोन। नै बर्गफोराव 1 2 3 दाननांगोन 1 2 बेनिफ्राय 1 2 बेनिफ्राय एम्पानेथिबो 1 2। दाना भेरि सिम्पल आयत दब्लाय होननानै बुङोबा नोंथांमोना बुजिगोन। नोंथांमोना बुजिनांगोन मिथिखायो हयथ' नोंथांमोना आयत दब्लाय होनना बुंबा आयत दब्लाय होनबा नैबे मोनसे आयत दब्लाय नैया नैबे मोनसे 2 जों 1 जों 2 जों लोगो नांनानै मोनसे आयत दब्लाय। बेनिफ्राय 1 जों 2 जों लोगो नांनाबो मोनसे आयत दब्लाय। ओमफ्राय 2 जों नैबेबो मोनसे आयत दब्लाय। बेनिफ्राय नैबेबो मोनसे आयत दब्लायावनो गोलैयो। मोनफ्रोमबो बर्गफ्रा मोनफा मोनफा आयत दब्लाय गोसोआव लाखिखा। मोनफ्रोमबो बर्गफ्रा मोनफा मोनफा आयत दब्लाय। नाथाय मोनफ्रोमबो आयत दब्लायफोरा बर्ग जानो हाया। मानोना बर्ग जानांगौब्ला बिनि मोनफ्रोमबो आखान्थिफोरा समान जानांगोन आरो बिनि उल्था आखान्थिफोरा समान जानांगोन। आरो बेनिखायनो आयत दब्लायनोबो नोंथांमोना हयथ' मोनदों आयत दब्लाय माने नैबायदि आयत दब्लायनि उल्था आखान्थिफोरनि लावथायाबो समान नालाय ओंखायनो बे प्रपार्टियाव नै बर्ग दब्लायजों गोरोबो। बा बर्ग दब्लायनि आखान्थि उल्था आखान्थिफोराबो समान नैथिबो इदिजों समान इदिं समान। बेनिखायनो गोसोआव लाखिनांगोन मोनफ्रोमबो बर्गआनो मोनफा मोनफा आयत दब्लाय। नाथाय मोनफ्रोमबो आयत दब्लायानो मोनसे बर्ग जानो हाया। दा जों थांनोसै आयत दब्लाय साननायाव। दा नैयाव बेसेबां आयत दब्लाय दं। बेबायदि आयत दब्लाय साननो थाखाय नैखौल' साननांगौ नोंथाङा। नैथिं र'आव बेसेबां बर्ग दं 1 2। नैथिं कलमाव बेसेबां बर्ग दं 1 2। होमबा 2 जों 1 जों दाजाब बेसेबां जायो 3 जायो। एबा 2 1 जों 2 जों दाजाब 3 जायो। दाना 3 जों 3 सानजाब 3 सानजाब 3 3 सानजाब 3 9। होमबा बेयाव गासै मोन 9टा आयत दब्लाय दं। जेरैबायदि नैया साननै जोङो नंगौ नङा। नैबे मोनसे नैबे मोनसे नैबे मोनसे नैबे मोनसे मोनब्रै जाखाबाय मोनब्रै। दाना 2 जों 2 जों मोनसे मोनबा 2 जों 1 जों मोनसे 6टा 2 जों 2 जों मोनसे 7टा 2 जों 2 जों मोनसे 8टा ओमफ्राय नैबे मोनसे इदों 9टा। होमबा गासै बेयाव मोन 9टा आयत दब्लायफोर दं। दाना थांनोसै नैबेयाव 2 नाम्बाराव दं नैबायदि फिगार। बेयाव गासै बेसेबां आयत दब्लायफोर दं। बेनि आयत दब्लायखौ सानना दिहुननो थाखाय जों जुदि जेबो फर्मुला बाहायालासिनो ट्रिक बाहायालासिनो सानोबा बेखौ सानना दिहुननाया बुहुद डिफिकाल्ट नोङो मोनफ्रोमबो साननायावनो बेलेग अनजिमा मोनगोन। बेनिखायनो बेखौ साननानै दिहुननो थाखाय खुब कनफिडेन्ट एन्सार दिहुननो थाखाय आरो थाब 2-3 सेकेन्डनि गेजेरावनो बेनि एन्सारखौ दिहुननो थाखाय जास्ट नोंथाङा वाट इउ हाभ टु डु इज नै र'थिंगाले र'फोरनि कलमाव नोंथाङा नाम्बारिं खालामनानै ला 1 2 3 4 5 6। ओमफ्राय नै कलमथिंबो बेसेबां बर्ग दं बेखौ नाम्बारिं खालामनानै ला 1 2 3 4। दानिया नाव मा खालामनांगोन बेखौ नैथिंनि नै र'फोरनि अनजिमाफोरखौ गासैखौबो दाजाबजोब ओमफ्राय नैयाव फाथिनानै ला। दाना दाजाबनोसै जोङो 6 दो 5 दो 11 11 दो 6 जों 5 जों 11 दाजाबदों दै 11 जों 4 जों 15 16 17 18 19 20 21 नै होमबा गासै 21। दाना नैथिंबो दाजाब 4 इदो 7 8 9 10 बिथिंगालै 10। दाना नैथिंगालै 21 नैथिंगालै 10। होमबा गासै बेसेबां जागोन नैयाव 10 सानजाब 21 समान 210। होमबा गासै बेयाव गासै बेसेबां आयत दब्लाय दं गासै 210टा माने 210टा आयत दब्लायफोर दं। स' भेरि सिम्पल। दाना थांनोसै 3 नाम्बाराव। 3 नाम्बाराबो इजियानो। 3 नाम्बाराव बेसेबां आयत दब्लायफोर दं। बेसेबां आयत दब्लाय बेखौथ' दहायनि बायदिनो खालामगोन जोङो 1 2 3 4
ओमफ्राय नैथिंबो जों कलमखौबो बेसेबां बर्ग दं कलमावबो 2 3 दा नैथिं दाजाबनानै ला 4 7 8 9 10 दाजाबजोब्बाय नैथिं 10 जायो ओमफ्राय नैथिंबो दाजाबबाय 3 4 5 6 इथिं 6 जायो होमबा गासै बेयाव बेसेबां आयत दब्लायफोर दङ 6 सानजाब 10 समान 60 होमबा बेयाव गासै 60ता आयत दब्लायफोर दं दा नैबेयाव बेसेबां आयत दब्लायफोर दं बेयाव आयत दब्लायफोर दं साननो थाखाय जोङो 1 2 3 4 नैथिबो 2 3 4 दाना जोङो बेखौ नैथिं दाजाबलायनोसै 4 7 8 9 10 नैथिंगालैथ' 10 होमबा नैथिंगालै 4 इथिंबो 10आनो होमबानिया इथिंबो 10 होमबा 10 सानजाब 10 10 सानजाब 10 समान 100 होमबानियाव गासै 100ता आयत दब्लायफोर दं बे जाबाय आयत दब्लाय साननायनि गोरलै नेमखान्थि बुहुत इजि मेथड स' नोंथांमोना खिन्थु बर्ग साननायखौ मोन्दोंमोन ना बर्ग साननाया खुब इजि बर्ग साननायखौ आं थांनाय खेनसे भिडिअ'आव देखायदों स' नोंथांमोना नायफिननो लुगैयोब्ला नैबे भिडिअ'नि डिसक्रिपसन बक्सआव बै बर्ग दब्लाय आरो आखान्थिथाम साननायनि लिंकखौ होनानै दोननाय दं बे लिंकआव थांनानै थुना नायोब्लानो मोनसे फिगारनि सिङाव थानाय आखान्थिथाम आरो बर्गखौ बोरैहाय सानना दिहुनो बेनि सोमोन्दै आरो मिथिना मोनबावगोन स' फ्रेन्ड्स बेखिनियानो लोगो मोननाय मिजिंजों आरो गुबुन गुबुन मोजां मोजां सिलेबासाव थानाय सिलेबासफोरखौ लाबगोननि मिजिं होनायजों दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियाव दोनथ'बाय बाय